थाखा फैसानि बाथ्रा फैयो जे मानि थाखाय बुङो आं बेखौ मिन्थिया जे जायहा थाखा फैसा दङ बिसोर साख्रि मोनो जायहा पलिटिकेल लिडारफोरजों सिनाखि दं बिसोर साख्रि मोनो बिदि होननानै गोबाङा बुंनो नागिरो नाथाय बे बुंनाय बाथ्राया गासैबो जिर' आं जे साख्रि नागिरदों जिउआव बेयो गिबि जिउआव आङो साख्रि नागिरनाया गिबि सेलेक्ट जानायाबो गिबि आरो आं बयनिबो सिगाङाव बुंदों बिनि उनाव आरो आंना बैसोआ गैला आरो आं साख्रि नागिरला आं नायनोसै बिटिआरआ जे साख्रि होमारो बिना फैसायै साख्रि होमारो आं बेखौ नायनोसै होननानै आङो डिसिसन लाबाय बिटिआरनि जितु 420 पस्ट बिसिडिसिनि पस्ट बे पस्टआव आंबो उथ्रिसारनो हादों आरो आं बुंगोन बेयाव आंहा जेबो गरसेबो रां खरसा जायाखै आरो खुलुमबाय आङो लक्षिराम बसुमतारी गफुर हालामनि धर्मपुर गामिनि दायो बिटिआरआव गोदानै हाबनाय गामिनिफ्राय नंगौ आङो जितु बिटिआरनि जितु बिसिडिसि गासै 420 पस्ट 420 पस्ट बेयाव आंबो एप्लाइ खालामदोंमोन रिटेन टेस्टखौ आं मोजाङै उथ्रिनानै दाखालि आगस्टनि 2 तारिखआव क'क्राझाराव बाइबा जादोंमोन आरो बेयावबो आङो नुजाथिहैदोंमोन आरो मैया 17 अक्ट' आगस्टनि 17 अक्ट'आव मैया रिजाल्टखौ होदों बेयाव थारैनो आंनि जितु रल नाम्बार बे रल नाम्बाराबो ओंखारनायनि थाखाय आङो जोबोद गोजोनदों आरो बे पस्टखौ क्रिएट खालामनायनि थाखाय आङो प्रमद बर' गेदेमा सारखौ साबायखर बावदों मानोना 17 बोसोर सिगांनि जितु 17 बोसोर थांखांनाय सरकार बेयाव जोङो बिसिडिसिनि बेबायदि सेक्रेटारि पस्ट नि थाखाय साख्रि एप्लाइ खालामनाय बा सेक्रेटारि पस्ट दंमोन होननानै जों मिथि मोनाखैमोन आंबो गोसो जानानै ओरैबायदि गोसो जादोंमोन आरो गोबां फरायदोंमोन आरो बिनि थाखायनो आंबो बे पस्टआव उथ्रिसारनो हादों बेखौनो आं नोंथांमोननो फोरमायदों आरो जों मिथिनो मोनो गफुर हाइ स्कुलाव टिचारबो मावो बे गिबियाव गफुर बर' हाइ स्कुलमोन बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव जोंनि फरायसालिया आपग्रेड जादों दायो गफुर बर' हायार सेकेन्डारि माने क्लास 6 निफ्राय दायो 12 सिम सोलिगासिनो दङ आरो बे फरायसालियाव आङो पलिटिकेल डिपार्टमेन्टआव साबजेक्ट टिचार हिसाबै हाबनानै दङ नाथाय जोंना पस्टआ पार्मानेन्ट जायाखै दा बोरैबाबा मोजांबो मोनो आङो पलिटिकेल साइन्सखौ बै फरायसालियाव फोरोंदोंमोन आरो बेजों लोगोसे आङो क्लास 8 आरो 7 नि स्टुडेन्टखौ मेथामेटिक्स लाफादोंमोन बेयाव माखासे आंनि जितु कुइसन बेफोरो माखासेया माने 50% जाफादों आरो आं बिनि थाखाय आंखौ गोजोननायबो मोनदों आरो बिटिआर एकर्डनि गेजेरजों जे जोंनि फरायसालिया आपग्रेड जादोंमोन बिनि थाखाय आङो साबायखर बावदों जायनि थाखाय आङो नैबे पस्टनि थाखाय सेलेक्ट जानायखौ आङो गोजोनदों आरो बाख्नायनांगोन गोबाङा बुंदों आङो आंनि पेजआव फेसबुक पेजआवबो होदोंमोन जे उथ्रिसारनायनि सोमोन्दै लिराखैब्लाबो आङो रिजाल्ट शीटखौ शेयार खालामदोंमोन गोबाङा बुंदों जे जायहा थाखा फैसा दङ जाय थाखा फैसा होनो हादों बिसोरसोलायनो मा जानो हादों बे साख्रिनि थाखाय सेलेक्ट जादों नाथाय आं बेखौ टटेलि बुंदों बियो गोरोन्थि आरो जाय बिथांमोना बुंदों बेयो गोरोन्थि मानोना आङो बे पस्टनि थाखाय गरसेबो रां गाराखै नंगौ आं 500 रां गारदों आंनि गफुरनिफ्राय क'क्राझारसिम जितु बाइबा जादोंमोन बे बाइबासिम थांलाय फैलाय ट्रेनाव आं थांलाय फैलाय खालामदोंमोन आरो जानाय लोंनायजों गासै 600सो रां थांदों मथा मथि 600 रांल' थांदों आरो गरसेबो रां थाङाखै आरो आङो माब्लाबा गावखौनो ओरैबायदि गोजोननायबो मोनदों जे बे फरिखाखौ बेफोरबायदि क्रिटिक्स बा कन्ट्रभार्सि थानायनि थाखाय आं होनो नाजायाखैमोन जे आङो फरायसालिनिफ्राय गासै 10 दिननि थाखाय सुटि लादोंमोन बे सानबाखौ आं ओरैबायदि हर सान फरायबाय नाथाय आङो सानबासिमखौ ओरैबायदि फरायबाय नाथाय सानबानि उनाव आंनि लोगोफ्रा आंनि बे फरायनायखौ मोनथिनानै बिसिडिसिआव जे फैसा होनांगोन बिटिआरआव साख्रि नागिरनोब्ला जे फैसा होनांगोन बेखौ आंनि सिगाङाव गोबां लोगोफ्रा बुंहरदोंमोन जायनि थाखाय आंनि गोसोआ नार्भास जादोंमोन जिहेतु आंनाव फैसा गैया
आङो फरायसालियाव फोरोंनानै मासाव मात्र 5000ल' मोनो जास्ट पार्ट टाइम बायदि आरो बे फरायसालियाव पलिटिकेल साइन्सनि फोरोंगिरि गैया हिसाबै आङो सहाय खालामदोंमोन दा बेयाव आंनो एसएमसि कमिटिया आंनो 5000 जास्ट थांलाय फैलायनि थाखाय आंबो बेखौनो गनायनानै लादोंमोन आरो दा आङो सानबानि उनाव आङो बे आनजादखौ होला होननानै टटेलि नर्मेल जानानै थाबायमोन बिनि उनाव नाथाय जेब्ला जोंनि सासे स्टाफ पुनेश्वर बसुमतारी सार बिथांनि फिसाजोआबो बिसिडिसि नि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन अब्ला बिथाङा आंखौ बुंदोंमोन जे आंनि फिसाजोआबो बिसिडिसि खौ एप्लाइ खालामदों जेने थेने आंनि फिसाजोखौ लांदो नोंबो ओंखारदो नाथाय आङो पुरा नर्मेल जाखाबायमोन आं बे आनजादखौ होनो गोसो गैखाथारलामोन बिनि थाखाय आङो सारनो सानसे सम लादोंमोन जे आङो सानग्रोनांसिगोन न'आवबो रायलायनांसिगोन जिहेतु आङो फरायनायखौ दोनथ'फिनबाय स्टाडिखौ पुरा नर्मेल खालामफिनबाय आङो बिनि थाखाय आं हानाय नंला नाथाय जेब्ला आंहा जिहेतु आङो दायो 44 बोसोर जाबाय हाबाबो जाबाय आङो गथ'बो सानै दङ गिदिर गथ'आ आंखौ बुंबाय आरो बे दिल्लीयाव थायो बेयो बुंबाय आनजादखौ होनाय नायदो माबायदि जायो टेस्टिंखौ नायदो बे होननाय लोगो लोगो आंबो जिउआव आं मोनसे आंनि फिसाज्लाया जे आंखौ बुंबाय आं एसे उत्साहित जादोंमोन आरो आङो बुंनांगोन बे फरिखाया आंनि थाखाय आं जे साख्रि नागिरदों जिउआव बे गिबि जिउआव आङो साख्रि नागिरनाया गिबि सेलेक्ट जानायाबो गिबि आरो आं बयनिबो सिगाङाव बुंदों बिनि उनाव आरो आंना बैसोआ गैला आरो आं साख्रि नागिरला आं नायनोसै बिटिआरआ जे साख्रि होमारो बिना फैसायै साख्रि होमारो आं बेखौ नायनोसै होननानै आङो डिसिसन लाबाय आरो सारखौ बुंबाय जे आं नोंथांनि फिसाजोखौ लांनोसै होननानै बुंनानै बलेर' गारिखौ सालायनानै आङो सारनि फिसाजोखौ दोनहैदों बै समावबो खिन्थु आङो एग्जामखौ होनो गोसो गैयामोन अब्ला जोंनि बे सारा बुंबाय जे नोङो एग्जामखौ होथार नोंनि मबाइला हद घरिया हद होननानै सेख'नानै गारियाव लादों अब्ला आङो जिहेतु आंबो जितु एडमिट कार्ड बेखौ लांफादोंमोन लांनानै आङो सिरि सिरि जिरायहैनायावबो आंनि खथाया ओरैबायदिमोन गरमनि थाखाय आं थानो हायाखैमोन आङो बेयावबो इनभिजिलेटरखौ बुंदोंमोन जे आङो सार एग्जामखौ होला आं ओंखारलांनोसै अब्ला 5 मिनिटसो थांबायमोन अब्ला बै बिथां साराबो मा खालामदों बाहेराव दै दं दैखौ लोंनानै फैदो होननानै बुंनानै अब्ला बिथांनि खोथाखौ मानिनानै जेब्ला आं दैखौ लोंनानै हैफिनो जुथा मुजा गासैखौबो पुरा खुनानै आङो एग्जामखौ हैदों बाख्नायनांगोन आं गावखौबो मोजां सानगोन इसोरखौबो सानगोन प्रमद बर' सारखौबो सानगोन बा जाय बिथांमोना आंखौ इनकारेज खालामदों बिथांमोनखौ आं धन्यबाद होदों आङो जोबथारनायाव दिनै बिटिआरनि जितु 420 पस्ट बिसिडिसि नि पस्ट बे पस्टआव आंबो उथ्रिसारनो हादों आरो आं बुंगोन बेयाव आंहा जेबो गरसेबो रां खरसा जायाखै आरो दा दिनैनि लाइमोनफोरा गोबां माने साख्रिखौ बा साख्रि मोना होननानै बा थाखा फैसा गोबां साख्रिखौ नागिरो लाइमोनफोरा आंनि जिउ जारिमिनखौ जुदि बिजिरनानै नायोब्ला गोबां दङ आंहाबो जारिमिन गेजेर ससेयाव फरायनायखौबो दोनथ'लायनांदों दा बेफोरखौ माब्लाबा फेस टु फेस सावरायोब्ला आं बेखौनो बुंगोन थेवब्लाबो नोंथांमोननि गेजेरजों आं बेखौ बुंगोन आं बुंनानै लादों दिनै आंनि बैसोआ 41 जानो हागौ आं ट्राइबेलखायसो बे पस्टआव मोनदों 45 बोसोरसिम थायो नामा ट्राइबेलनि थाखाय पस्टआ आरो ट्राइबेल जानायनि थाखाय आं बे पस्टखौ मोनदों आरो नाथाय जोंनि गोबां फरायसाफोरा मा खालामो लाइमोनफ्रा मा खालामो खेबसे खेबनै इन्टारभिउ होयो बेयाव फेल जानायनि उनावनो नार्भास जायो थाखा फैसानि बाथ्रा फैयो जे मानि थाखाय बुङो आं बेखौ मिन्थिया जे जायहा थाखा फैसा दङ बिसोर साख्रि मोनो जायहा पलिटिकेल लिडारफोरजों सिनाखि दं बिसोर साख्रि मोनो बिदि होननानै गोबाङा बुंनो नागिरो नाथाय बे बुंनाय बाथ्राया गासैबो जिर' जुदि नोंथाङा बबेबा मोनसे पस्टनि थाखाय गोसो होनानै फरायदोंब्ला आरो बेयाव जुदि इन्टारेस्टेडब्ला बे साबजेक्टनि सायाव जुदि मोजाङै फरायोब्ला थारैनो नोंथांमोनाबो बेफोरबायदि बिटिआर गभर्नमेन्टआनो जा बा भारत सरकारनिफ्राय होनाय बायदिसिना साख्रियानो जा आसाम गभर्नमेन्टआ होनाय साख्रियानो जा नोंथांमोना हागोन बिनि थाखाय नोंथांमोना खनले नाजानांगोन बैसो जोबजासिम जुदि नाजायोब्ला सानसे समाव नोंथांमोनाबो बेफोरबायदि साख्रियाव देरहासार जानो हागोन होननानै आंनिफ्राय फोरमायहरगोन बिसिडिसिआ जाहैबाय भिलेज काउन्सिल डेभेलपमेन्ट कमिटि आरो बेयो थोंजोङै आं बेखौनो बुंगोन बिटिआरनि सिङाव बेयो मोनसे गाव हालामारि जौगाथायनि थाखाय मोनसे खुंथायारि बेबस्था
जेरैहाय 6 शेड्यूलनि बाहेरायाव थानाय माखासे हालामफोराव पन्सायत सिस्टेमखौ आसाम सरकारा खालामनानै होदों। सेम सिस्टेमब्लाबो खिन्थु माखासे डेभेलपमेन्टेल प्रजेक्टफोरखौ BCDC जों बांसिन जानायखौ नुदों। आंबो बेखौनो आसा खालामदों जुदि आङो BCDC आव जुदि एपइन्टमेन्टखौ मोनमारोब्ला बिटिआर सरकारा जेरैबायदि प्रजेक्ट लाबोगोन NGNरेगानियानो जा न' बाङानो जा बायदि बायदि प्रजेक्टफोरानो जा बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय आंबो नाजागोन। बबेबा मोनसे गामियाव मा गोनांथि दङ बै रायजोफोरहा मा अभाब अभिजुगफोर दङ बेफोरखौ आङो बिथांमोनजों सावरायगोन आरो आं आसा खालामदों बे BCDC आ जुदि जोंनि बिटिआर हालामाव जामारोब्ला जोंनि पन्सायत बेबस्थानिख्रुइ गोबां आपग्रेडेड जागोन आरो दा जोङो नुदों जोङो माखासे बोसोरनि सिगां पन्सायत बेबस्थानि सिङावनो दंमोन दासिमबो जोंनि लामा थांलाय फैलाय बेबस्थाफोरा एकदम जाथारा मन्दिर बा सिबिसालिफोरखौ नाय 2 लाखनिख्रुइ बांसिन अनसुंथाइ होआ लामा सामायावबो बेबायदिनो 3-4 लाखनि बांसिन अनसुंथाइ होआ आरो बांसिनखौ मा जायो खामानिफ्रा जेरैबायदि जानांगौमोन बेबायदि जाया। नाथाय आं आसा खालामदों जुदि जोंनि हालामाव जोंनि बिटिआरआव जुदि BCDC आ दाजामारोब्ला आरो जुदि एपइन्टमेन्ट मोनमारोब्ला साफ्रोमबो 420 केन्डिडेटआ जुदि सेक्रेटारियेट जुदि एपइन्टमेन्टखौ मोनमारोब्ला प्रमद बर' गेदेमाया जेरैबायदि बिटिआरनि सायाव सिमां नुदों बे सिमाङा साक्सेसफुल जागोन आरो गामि हालामाव थानाय बै गामियारि रायजो राजाफोरा गोबां माने फेसिलिटि मोनगोन आरो जौगाखाङारि जिउ राहा खुंनो हागोन होननानै आंनिफ्राय बिसास दं आरो फोथायनाय दं।